लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय दिनै बिलाथिजों नाजों बिलाथिजों अमा बेदरजों संदारे हाल्ला खालामबाय थायो बियो ओमफ्राय सानै हासबेन्डनि बिबुं फैदोंमोन ना बिसोरनि थाखाय संदो मालाय फुजानि बाजार खालामनो फैदो लोगोफोर दा नायलांदो लोगोफोर आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगोन आंखौबो थुखैनायनि लाबानो गैया नै जि खाराबखा साइकेल नै लोगोफोर अमा गोदान मासे लादो मागोआव जानो जमा फिसिदो बेनि दा आंनि फाला गोलैलायबाय बारा देराखैनो मागोआवलासो देरगोना देरियाबा दुनिया लानायानो लेट जाबायना बेनिखायनो देरदिया थब लाबावनांगोन जों जा गिबाय दायो हमजाथारा दांजाथारा बेलेगनि फालामोन खानानै नै जि अबस्था हामा जाना दङ एखेबारे दा रं माबा माबि होनासो हामबाय आंनिया बेसेबां जाखो दाखालि 9 तारिखै लाबोदो साननैयावनो मोजां हामबाय आरो सब माबा खालामनो फुथि खालामनो न'निफ्राबो हाल्ला र' होनि र' नोंसोरनोबो जा आंनियाबो देरनोबो रोंथारला माथो बेखौ जोलैनो खालामगोन सानदों आरो आङो अमाखौ मासे बुन्दा मासे बुन्दि दंखायो आदारखौ गया जाबाय दा माबा लाबोनायदो देरफुहांनायदो आरो जुमानि लाबोनायदो फान्थाव लोगोफोर देराखै दा बिफां बारायनायखाय माबा बाहाय देरबानो बेगरा बाराय जानाय फिसा फिसानो जाबासो खावसे फ्राय खालामलायनो आरो आलासिफोरनो गाय गिदिर जाबाय इरि जालांखायो दानिया बिफाङा बारायबायना माबागोन दे सुहाबगोन इमान सु थाखायो माबाया फान्थावआ बिराद सु थायो खायगानो बिनानावखौ मा अबस्था जाना दं सु हाबो लोगोफोर हाखाजोबना लाबाय नै फान्थाव फ्राय फान्थाव जायो नै आबौआ फान्थाव जायाना इनो नैखौ फ्राय ओमफ्राय नैखौ बेदराव होनि आलु दरसे बेदराव होनि पियास बाखि फान्थावा नै सिथानै खालामनानै फ्राय खालामगोन दानिया फानलु सामब्राम देग्रोना लानि नैया लोगोफोर इयाव संख्रि सोना लाबाय मोनथामसो एवग्रोना लानोसै आरो मा जालायखो फायसन जागासिनो थागोन दैया जाबाय नैबे खांना दोनसै रं संङाखै आं रं होबा थावा बिराद खारा जायो थाव होनोसै दा खिरखानि दैयानो गोदै दसेनो रुइयो नै दा बरियानो संख्रि होना लानोसै आं लरा गुदुंनांदों आयु लरा गुदुंआनो नांनाबो
एवरंबाय listen सबाय खोबनानै दसे खोबो आबौनो दालि संबाय जोंनिया सबाय दालि जानाय मुगु दालि जासिगोन बेबो A few moments later. chenelkw ba लोगोफोर फोर जाबाय नाखानाय थां बारा गोबावखौनो लादो आरो जि हाला मा खालामबाय थायो नोंसोर खाटां गुटुंनो हा दलदबो थाया गरमफोराव खांनोसै लोगोफोर माबा पियास होबाय ओमफ्राय तेजपात बिलाइखौ होनोसै बेदरानिया माबा मोदोम गोजाखा अमायानो मेजेमानो गैखाया इनिफ्राय रुगारलाय लाङाखै आरो डाइरेक्ट माबानोसै फानलु सामब्रामबो देखाबाय फानलु सामब्रामखौ दा होगोन बेदरखौ एवफ्रामग्रोना लानि बिलाथिखौ मोनैया हाखाना लाबाय आलु दरसेल' दैखौ होफाखानोसै आरो मोजां गैखाया बेदरानो मा टाइप बेदरबा लाबोनोनो बादोंमोन आंखौ आरो उपाय गैया आलासिफोरनो लाबोनो गोनां जादोंना गरमद्राय बयलारबो जानो हाया गरमफोराव बयलार जाबाथाय देहाफ्रा मोनथारा मानोबा बिनिखायनो गरम समाव बयलार जानायानो जाया खायनो जादों बेटारि मा खालामफायबाय थायोलै गथ'फोरालाय धै संफायनोसै गरमजों थानो हायाखै दलादनो टिभि नायना थान्दा थाहैनांगौ फेनफोराव सोरथो खालामफायबाय थागोन निखासो जयनि दाखुआ एखेबारे बिसिजोब्बायनो Come on, dustu kaca. Dustu babna lagi. A few moments later. Emang rong kalamdw itu asal udara kacan. Mobil man makan tak. Kalau sama nenek kana lani saya bisa kasih mentai, nane extra belingki kalau samrang guru mukna dekana deh. Ini mid muslah kana lani kepsiyauna. Ini sih lebih. Besok malam ini. A few moments later. Nih, bilati apa mama juga gini juga sebenarnya. Bilati yang megang termen, terus ini bilat tangkap. Jadi nana ya sih nari. Boleh kalau ini. Mungkin sekarang juga mungkin ini kamu kena menjang.
मोदोम गोजानि हारा हुरा दैखौ होनोसै खेबसेयावनो होखागोन आङो दिनै बायबा होलासै रुवाखै नालाय बेनिखायनो दैखौ बाय बुरजाखाबाय लाखै लाखै मोनबाय थाथों आरो दानिया अरखौ फिसा होनि खोबना होनोसै गोबावनो मोनबाय थाथों A few moments later. मैया गेजेराव खनसे खिथिबाय दा मोनबासो खिथियासै दिनै आलासिफोरनो साहा जानबाय A few moments later. मैया जिबुरा रानबाय दसे फोरानबावना खांनोसै इखो ओमफ्राय लास्टाव जिरा गुन्दै होनोसै दसे माबाबाव खांनोसै आरो दिनैनि भिडिअखौ इखिनियावनो दोनथ'लायनोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं